हाय गाइस, वेलकम टू माय यूट्यूब चैनल। आप सबको मेरे यूट्यूब पर मैंने स्वागत करती हूँ। मैं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि यूट्यूब चैनल बयखौबो बरायनाय थासिनबाय। दिनै आङो क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव थांनो नागिरदों। माने बेयावहाय जोंनि कथकनि लाइभ पारफरमेन्स दङ, बिनि थाखायनो थांनो नागिरदों। स' नोंथांमोना नायलांबाय था आरो आं जोंनि पारफरमेन्सफोरखौ देखायनो नाजागोन। फाइनालि जों सौफैमारबाय इउनिभारसिटियाव। स' नोंथांमोना नायलांबाय था। ओंखायनोथ' बै सिगांनियानो मोजां मोनदों। गोजौनिफ्रायनो बिदिनो माबायोमोन उन्दै समाव सोलायोना गावसोरसो सोलायनानै लादोंना। बिदिसो जानांगौबा डक्टर सबारनि माबाखासोमोन नालाय ओमफ्राय बिदिनो दोनबाय दा रोङालाय दांगासिनो दं, गोरोङा। उस्ताद ओरैनो उस्ताद गोजौजों गावनि क्रिपिखौ खोनानायाव आं थानो लुबैदों माबा Tây
गावनि अंगुबै सोलेरखौ बिलिर होआ गावनि अंगुबै सोलेरनि खसाबखौ खुवा जरासे जारौ गुस्थिखौ खुदुमनायाव बे बिथिङाव सफैदों जायखौ आं सिमाङावबो सानाखैमोन। बै सानखालि आंखौ श्रीनिवास सार रावा बुंदोंमोन साहित्य एकाडेमिनि सेक्रेटारिया बिथाङा बुंदोंमोन कनग्रेचुलेसन रश्मि होनना। आं सोंदोंमोन मानि थाखाय नोंथाङा आंखौ कनग्रेचुलेसन होखो सार होनना। नों मिथियाखैना नोंथ' साहित्य एकाडेमि एवार्ड मोनबाय बेनि थाखाय नोंथांखौ जोबोद जोबोद साबायखर। सानसे मोनबाय फार्स्ट मोननानै दासो इमान मेहनत खालामदों सानब्रै सानबा राइट सानब्रै सानबा बिराद मेहनत खालामदों माने मा होनांगौथाय एकदमबारे रेस्टखौ लागाखै सान हर फुं मोना दिनै जों फिथाइखौ मोनबाय। We are very happy now. मिउजिक फाइन आर्ट्स कलेजनि स्टुडेन्टफोर सासे सिनियर सासे जुनियर। I love Bodoland University. Omrasnya? Rasun?